Allah basmadı. आरो बायदि। गोसोखांनाया आंनि थाबाय थागोन। बिखौ नोङो सानो साना जेबो आं मिथिया। नोंखौ गोसोखाङै खाङै थैनानै थांगोन। मोनखाला जेब्ला नोंजों अन जानाय मिस्टार गेजेक बर' फिल्मा जोबोद मोजां जादों, नायनानै जोंबो गोजोनबाय। दानि बर'आव जा रोखोम माबा दिन्थिजादों आरो माखासे बर' हारियाव सोलिबाय थानाय बेफोरखौ बानायनानै दिहुननाय आरो दा जोंनि बर' समाजफ्रावबो एबा गुबुन समाजफ्रावबो फरायनानै पारसेन्ट खम मोननायफोरखौ एसे नासयलायनाय थायो। बेफोरखौ लानानै दिहुननाय जादों आरो बे बर' फिल्मा। बेनिखायनो जोंबो मोजां मोनदों, नायनानै गोजोनदों आरो मोजां। नोंथांमोनहाबो नायदो, नायनानै आरो नोंथांमोनहाबो माबायदि बुजियो, मोजां मोनो बा मोजां मोनो होनना खिन्थादो। जोंहा जोबोद मोजां मोनदों आरो नायनानै। खेबसे नायबाथाय नोंथांमोनहाबो जोबोद नायनानै गोजोन मोनगोन, नायनो लुगैगोन। जोंहा बिरफुं महिलारिजों दिहुनजानाय दिनैनि मिस्टार ग्रेजुवेट सावथुनखौ जों नायनानै बेखौनो बुजिनाय मोनदों, माने दानि जोंनि बे बर' समाजाव गोरोबफ्लेनाय जानाखि दस्रा हिन्जाव थाखानाय सुबुङा जेनेबा दस्रा सिख्ला बा दस्रा हिन्जावखौ लाइन मारिनायनि बेफोरबायदि मेन पिक्सारा ओंखारदों। आरो बेजोंनो दानि जानाखि जोंनि बे बर' समाजाव सोलिनाय एबा बर' समाजल' नङा, जोंनि हारिमुआव सोलिनाय नैबे जानाखि खम पारसेन्टै पास जानाय सुबुंफोर माखासे सुबिदानि थाखाय नासयजानाय जादों, नैबे पिक्साराबो बाहाय रोखा ओंखारदों। जाहाथे जोंनि सुबुंफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव जेब्लाबो गोसो होयो, बिनि थाखाय नैबे सावथुननि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों। आरो दिनैनि जानाखि जों नायनानै नुनाय नैबे मिस्टार ग्रेजुवेट बर' सावथुन, बियो जोबोद मोजां जादों, बाख्नायथाव जादों। आरो जोङो दिनै बिरफुं महिलारि बिथांखौ जोङो साबायखर होनांगोन। बिथाङाबो जोंनि बर' समाजाव सासे कालसारनि गेजेरजों बा हारिमुनि गेजेरजों जोंनि बर' समाजखौ गोजौ फारसे जौगासार जाहोनो थाखाय आखायाव लादों एबा आगान सुरदों। बिनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर होनांगोन। गोजोननाय थाबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम। दा जोङो नैबे मिस्टार ग्रेजुवेटखौ जों दा रिलिज होनाय बायदियानो जाहैबाय। एग्जामनि थाखाय प्रिमियाम श'खौ लानो हायाखै। दा जोङो पेन्देलखौ गाबायानो गानायालाय, रायजो राजानिफ्रायबो मोजां कमेन्ट फैदों। जों जोबोद गोजोननाय मोन्दों रायजो राजानिफ्राय कमेन्ट फैनायखौ। खालि मोजांल' फैयो आरोना कमेन्टआबो। बिराद मोजां मोन्दों जों, गोजोननायखौ जों फोरमायबाय आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम। दा पेन्देल गानायाथ' माथ्र दा मोनब्रै मोनबाया जाबाय आरो गाबावगोन। कन्टेक्टआ फैनानै दङ, जों बुकिंबो खालामगासिनो, बुकिंखौ लागासिनो आरोना। आरो दा सोरबाफोरनो नांगौबा बुकिंखौ लानो हागोन आरोना। जोंना ट्रेलारावबो होनाय दंखायो, बेनारावबो थाखागोन। जों पस्टारखौ होनानै होखागोन आरो बिनि गेजेराव नाम्बारखौ नायनानै बेयाव बुकिं खालामनो हागोन आरोना जोंनिखौ। दा नैबे मिस्टार ग्रेजुवेटखौ जोंहा मैथा प्रबिन बर' बेनो स्क्रिप्टखौ लिरदों आरो डिरेक्सनखौबो बेनो होदों। दा प्रडिउसारा जाहैबाय बिरफुं महिलारि। दा नोंथांमोना बुकिं खालामनोबा खालामनो हासिगोन आरो दा दिनैनि गेजेराव जोङो रिलिज खालामनायानो जाहैबाय।